दिनैहाय सेकेन्ड डेनि शुटिं दङमोन लाखांबाय जोङो दा थाब फोजोबबाय मोनाबायबो नालाय गाबोनहाय फोजोबसिगोन बायदि आरोना सानथाम लासिगोन आरो लासै लासै लादों नालाय सानथामजों फोजोबनाय जासिगोन दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय नै ओरैहाय जोंहा दङ सानगित बाबु बे जाहैबाय केमेरामेन खेबख्लाबजोबखायो जोंखौ साखायो आरोना बिराद खेबख्लाबनो गोरों बियो नुबायना रायजोफोर बेनो खेबख्लाबग्राया ओंखाम जानोसै जोङो जेब्ला थामायाव रटि जानोसै जों रटि लांदाङाव जाहैसिगोन जोङो हा न' फिसा फिसा सिरि सिरिखौ जानायखौ मोजां मोना नालाय बेनिखायनो लांदां न' फिसा फिसायाव जानोसै आरो जों जोङो बे सासे बाबु गावखौ खेबदो नुदों जा आंखौसो खेबो गावखौ बिराद खेबजानो बायजायो एसे गोबाव नांसिगोन जानानै ओंखारबाय नै जोङो लोगोफोर थांफिननोसै रुमावहाय मोनालाय जानानैहाय हापागालिलि नोगोर